guys, good morning. गासिखौबो आंनि सानाव बरायबाय. थ' guys दा आं दंफैयो नै आलु बागानाव. आंनि आलु बागान आरोना. थ' नोंथांमोना नायलांदो आंनि आलु बागानानै बारा गिदिर मोनदों guys. केमेरायाव ओरैनो गिदिर मोनदों फिसा खिन्थु ना. थ' दिनै आलु बागानखौ बायखिथिसै. बेनि उनाव आङो दिनै बरमा बाजार थांनायदोंमोन माने मागोनि थाखाय बाजार खालामनो मा नांगौ लाबोनाय जायो. आरो बे खानायखौबो एसे सिननाय आङो खिन्थु जोंनि सिननाय जागोन जाया मिथिया ना. सिननाय जाबासो ओंखाम मोनसिगोन सिननाय जाबा आंनि ब्लगाव. ओमफ्राय दा मागो बाजाराव बेसेबां मानसि मा जायो दिनै सानडे जायो. दिनै जाबाय 8 तारिखआ जानुवारिनि. थ' बेवहाय आं दिन्थिनोसै मानसिफोर बेसे मा फैयो मागोनि थाखाय मानसिफोर फैसिगोन ना बाजार खालामनायनि थाखाय ब्लग माने खिन्थिनोसै हानायखिनिखौ. थ' बिदिब्ला नोंथांमोना आराम थादो आरो गाइसमोन नोंथांमोना अन्नानै प्लिज सापर्ट खालामदो. सापर्ट खालामबा एसे मोजां जायो आरोना. भिडिअफोर खालामबाय थानो मोजां मोनो एसे मटिभेट जायो. ओंखायनो प्लिज एटलिस्ट साबस्क्राइब खालामनानै गालांदो आंनि चेनेलखौ. उनाव भिडिअखौ नाया आंनि खोथासै नोंथांमोननि खोथासै बाट साबस्क्राइबबो खालामना गालांदो आरोना. बेखिनियानो खालामदों गाइसमोन. थ' बेखि आरो एखे दंबावो कबि मा खिथि बनदो बोरै जादों मिथिला आरो आलुआ एबा फार्स्ट टाइम गायदों बे हायाव. थ' बेखि जाबाय मटर मामोन बेखौ फोना होदों आरोना. बे फोनाया गुदुं जादों आरोना बेगरा बाराद्राय जानायखाय मा खालामनो ओरै गारनाय जागोननायखाय फोनानैसै आरो एसे बान्दा कबि गायदों मामोन. बे बान्दा कबियाबो सायाद्राय जाबाय बुस्थुआ. सायाद्राय जानायखाय बारा देरखांबो जायाखै सान्दुं नांगौ जायो आरो एसे. जिगाब फुजि आं मा होनदों खिन्थु जिगाब फुजि बानायनाया जायासै आरोना गाइस माने बोरै खहे जादों नाया माने नैखिनियाथ' गैथारामोन बोरैबा असाइस जादोंमोन. लास्टआव आरो जिरेसुं खानानै सोना नायसै आरो ओमफ्रायसो जादों. बेथ' नै बेखौ नायसिनो बोरै नुदों जिगाब फुजियानो बेलेग सिस्टेमाखि माने मोसौ दङ ना बेनि थाखाय जिगाबखौ लानो जाबाय. आरो जिगाबखौ नांगौ जायोलै माने माबाफोर मैगंफोर गायबा दा हाइजें हालदैफोर गायबा बेफोराव होनो हानाय जायो. ओंखायनो लाना फैबाय आरो न'आव खेथि मावखौ जिता बेखाय आं दा ड्रेस खालामना लानोसै. ड्रेस खालामखांनायनि उनाव थांसै आरो ओंखारनानै. जाबाय ड्रेस गानना लाबाय आरो ड्रेस मादै नुखौ मिथिला. थ' ड्रेस आप जाबाय दा थांसै साइकेल थांसै आरोना. मादै नुखौ मिथिला ड्रेस खनसेना लादो. देदाला थादो गाइसमोन बाजार लोगो मोनखानोसै. गासिबो थाबायलांगासिनो दा आंखौ मोनसिगोन बरमा बाजारखौ बारा गोजान गैला. ओइ गारि गोमो खाथियावनो आरो हाबबानो जासिगोन. हारसिं फैदो दा बर्थमान लोगोया आरोना बारलांनि गारिखौ बाजार जेखाइ खबाइनि बाजार दाला सान्द्रिनि मागोआव फिथा बानायनो थाखाय नांगौ आरो दा बिल्डिंआव दंथ'यो आङो. एसे बोरै फानदों आरो मोजां दङ मोजां सान्द्रिफोर खबाइफोर दङ. दाला सान्द्रि नांगौ जायोना फिसा खालायनो आं लागोन आरो दा बिल्डिं सायाव दङ जेकेट नायनो मादि जेकेट लागोन ब्र' मोजां जेकेटफोरा. Roy iglay sangro. Kan bisa lah. Mo장 dulu. Beda kalau bisa lah. Mo장. Itu bukan ini kan nuas mana. Tiket baik royo. Perwasnya. Oh gini. Oke. Kita dalam tu deh tu. Dan siapa mo장 heavy ini? Ini dia tu kan apa ya? Budam lah ini gitu.
Asan ni. Okson apa kena masuk je? Enggak. Okson tu ni. Macam kare ya mula ba. Si dokan ni. Mitai dokan. Kan tak manusia. Manusia dengan siapa? Sendiri teman ada pol lain ada temu. Ini bermani bazar. Orang berdua, good kadar. Oi, ai kona hibung harum le muzang. Ai kona khasira bathe le. Iyo. Tahu bazar. Kau bazar lah apa nengah? Nalang kau. Oh. Yo lah nang nasung lah nang. Azam nang ha. Dubai koi kira wah barang. Mandi bazar. Kita uni bazar tahu. Bazar satisfied sudah guys. Ini bazar kamu nak lagi ya, madra angkat zubai. Dah ngeri tu. Bazar kita sih tentang mana? Oh, siapa di lama kita bazar nak berapa? Bukan aku minta berapa di luar sungai. Mitai. Mitai tak siapa. Ane kasih kesulitan mana buat kerja kan kita buat bazar kayak ada masih kerja deh. Ane ini kecil sih ada. Ini rest atau normal rest lah ane dah kita ambil cara. Para lagi tu. Umat bazar umat. Ini mana mau ya? Bazar kira kasih mana? Kita kasih. Lang pula masuk mak. Itu benar. Sudah selesai. Mistral dan siapa masih ada ni. Ada apa mau itu siapa? Ini. Dapat. Pusat tu wasan ay. Kita ni kompas apa dah? Kiwe. Alu beli apa ni? Bukan ah, sing alu bazar ni. Oh, depan. Salam kan di sana sa. Tu. Bro, boiler pas lagi bro. Eza. Iyo. Boiler. Opera ini. Kilo ba? Ayo selalu yo. Labai. Ada dor. Kalanya dia tu kan. Ada jadi tak kerja. Mansif dah. Wah, kantor apa ni? Ya mansif. Pasangnya lengkap sudah. Ini
गासै बाजारनिफ्राय फैबाय आरोना फैनानै थाबायगासिनो एखे बाजारा दा बबे मानसि आरोना मागोन नामखाय दा न'आव थांसै आरो थांना लानोसै गय जादोंमोनलै एसे गय जादोंमोन आरो भिडिअखौ जोबजासिनो थाखाय रोजा साबायखर सापर्ट खालामबाय था गासिबो सापर्ट खालामबा आंबो एसे मोजां मोनो आरोना बाय बाय होमबा